गाबोन बा समफोरनि गेजेराव जि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि एडभार्टाइज जागोन बिनि उनावनो जिखिनि एलिजिबल बिसोर थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआव हाबनो हागोन बाखि फोरोंगिरिनि बेलायाव जोंहा 99नि माखासे टिचार दंबावो बिसोरनि एपइन्टमेन्टआ जागोन आरो टेट पास खालामना जायफोर दङ बिसोरनि एपइन्टमेन्टआबो थाबैनो जागोन बिनि उनाव जोङो 6 सिडिउल एरियायाव स्पेसियेल टेट खुंनायनि थाखाय माखासे प्रसेस खालामगासिनो दङ टेट जायोबा बाखिखिनाबो साख्रिखौ मोननो हागोन आङो बेखौसो खावलायनो सानो साख्रियाथ' जोबोद लिमिटेड ओंखायनो जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ जोङो थाबैनो गाव थांना थानायनि मोनसे राहा लामा बरनना लानो हायो बिनि थाखाय दानाय लुनाय दाउ अमा फिसिनाय बोरमा फिसिनाय गुबुन गुबुन हाबाफारिफ्राव जोबोद बांसिन खाबु होनायनि थाखाय जों आवगायगासिनो दङ दा बे बिथिङाव जाहाथे जोंनि ओनसोलनि लाइमोनफ्रा गोसो होयो आथिखालनि रांखान्थिया आबादनि सायाव सोनारो मोजां आबाद मावनानै फाननो हायोब्ला जोङो थाबैनो गोबां रां खामायनो हायो दा बे बिथिङाव जाहाथे गोसो होयो मानोना जोंनि हायाबो मोजां जोंहा दैयाबो एभेलेबेल आरो अर्गेनिकनि थाखाय मार्केटआबो जोबोद एभेलेबेल दा बिनि थाखाय गुबुन गुबुन एजेन्सिसफ्रा जों गभर्नमेन्टजोंनो थोंजोङै रायज्लायगासिनो दङ आरो जों ट्रेनिंनि बेलायावबो गोबांखौ ट्रेनिं होनो थांगासिनो दङ इतिमध्य पिक मिशननि ट्रेनिङा जागायबाय दा गड मिशननि ट्रेनिं जागोन 10,000 आइजोफोरखौ जोङो फैगौ मास मोनथामनि गेजेराव हेन्डलुमनि ट्रेनिं होनायनि थाखाय हाबाफारि लादों बेबायदि गोबां हाबाफारि सोलिगासिनो दङ दा बेवहाय बयबो बाहागो लागोन होननानै आं मिजिंथिदों